बे समाव बयनिबो सिगांसिनावनो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे आंनि गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारिया मोनसे इसोरनि सोमोगोनां हाबाफारि आं बेयाव लानानै फैदों, जेरावनाखि इसोरा गावनि महिमाखौ नैबे प्रग्रामनि गेजेरजों दिन्थिनो नाजादों। बेनिखायनो नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायगोन आं मिजिंथिदों। लास्ट भिडिअ'आव सानै बिनानावनि जिउनि टेस्टिमनिखौ होदोंमोन, जाय बिनानावमोना देखि मा डरेथि बाग्लारि, जाय बिनानावनाखि इसोरखौ नाजावनायनि थाखाय न'खरनिफ्राय होखारजादोंमोन। गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो जाथि खुरमा बंस'फोरखौहाय दिनै गारनानै नागारनानै थांनांदोंमोन। गावनि न'खरनिफ्राय बियो होखार हरजादोंमोन। आरो सासेया जाहैबाय जुलि राभा, जायनाखि बेरामाव गोग्लैनानै दंमोन। बिनानावमोननि थाखाय जों दाख्लैयो लास्ट आपल'ड खालामनाया बे बिनानावमोननि भिडिअ'मोन। अन्नानै जायफोर बिथांमोना बे टेस्टिमनिखौ नायाखै, अन्नानै बे भिडिअ'खौ थांनानै नायहैदो। जिबनाव गोबांथार सोलायनायखौ मोननो हागोन। बे भिडिअ'नि रेफारेन्सआवनो आं नैबे भिडिअ'खौ बानायनाय जादों, मानोना बै इसोरनियाव जोंनि गथायनाय आर'जखौ इसोरा थारैनो खोनासंदों। आङो 4 मेआवहाय आं भिडिअ'खौ आपल'ड होदोंमोन। अखानायनि सानसे थानानैहाय 6 मेआवहाय आंनो डरेथि बाग्लारि बिनानावा फुंनि समाव आङो सिरि मोननानै बिसिनायावनो दंमोन आरो बे समाव आं सिखारथ'वाखैनोमोन। बे समाव आंखौ बिनानाव गुड मर्निं मेसेज हरदों वाट्सएपआवहाय। हरनायनि उनाव आंबो हरबाय। बिनि उनाव लोगो लोगो आंनो कल खालामदों। बे कल खालामनायाव सोमोगोनां इसोरनि खामानिखौहाय, इसोरनि महिमाखौ बियो मोनदांनायखौ आंनियाव बुंहरबाय। थारैनो आंनि आरो नोंनि, जोंनि लोगोसे इसोरनो बिनानावमोननि थाखाय आर'ज खावलायनाया, इसोरनो गथायनाया इसोरा थारैनो खोनासंदोंनो। भिडिअ आपल'ड होनायनि अखानायैनो बिनानावनिसिम न'निफ्राय कल थांदों। जायखौनाखि बियो गोसोआव माब्लाबाबो सानफेराखैमोन, जायखौनाखि बियो हास्थायफेराखैमोन, बेखौहाय बियो इसोरनिफ्राय गेदेर महिमाखौ मोननो हादों होननानै आंजों फोरमायदों। बिखौहाय कल खालामनानै न'नि मानसिया बिखौ लिंहरदों जाहैबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया। इसोरा थारैनो बोलोगोरा आरो खामानि मावग्रा, बियो गोथां इसोर, गोथां इसोर, अनलायग्रा लोगोफोर। बिनि फोथायनायनि गेजेरजोंनो दिनै आंनि आरो नोंनि जों लोगोसे इसोरनो गथायनायाव बियो इसोरनि गेदेर खामानिखौ मोननो हादों। बियो गोमाजानाय गावनि न'खरनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो जाथि खुरमा गासैखौबो मोननो हादों। बे लकडाउना खुलिनाय लोगो लोगो बिनानावखौ लिंहरदों जाहैबाय न'आवहाय, हांख्रायदों अननायजों, फैदो जोंनि न'खराव, थाफैदो। हालेलुया। इसोरा थारैनो गेदेर खामानि मावो। आं बिनानावजों लोगोसे रायलायनाय कलखौ आङो फार्स्टआव रेकर्ड खालामनो बावदोंमोन। अब्लाबो आं गोसोखांनायजोंहाय बिनानावनि कलखौ, रेकर्डखौ आं लाखिनानै दोनदों माखासे। बेखौ आं नोंथांमोननो दा खोनासंहोगोन। अन्नानै नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे बेखौ खोनासंदो। इसोरनि गेदेर महिमाखौ नोंथांमोनाबो मोननो हागोन। नाथाय बेसिम थांनायनि सिगां जोङो बे समावहाय गुसुङै बाइबेल सिरि जोङो लाग्रोनि। आं बुंग्रोनो सानदों, जों मानसि जानायखाय संसारावहाय दिनै सुखु आरो दुखु, सैनांनाय आरो गाबनाया दंखायो। बेफोरखौ जोङो सहायनायनि गेजेरजोंहाय जोंनि जिबनखौ जों माबोरै इसोरनाव नांथाबनानै दैदेनलांनो हागोन, जों बेखौसो सिन्था खालामनांगौ। इसोरनिफ्राय आंनो बे सैनांनायनिफ्राय गनायनि राहाखौ हो, जों माब्लाबाबो बुंनो नाङा। जों जिसु ख्रिस्ट'खौ साननानै, जेब्ला बियो क्रुसाव होजागौमोन, बियो गावनि दुखुफोरखौ, सैनांनायफोरखौ नुदोंब्लाबो बियो मा खालामदोंमोन? इसोरनियाव बियो गावखौनो मा गथायदोंमोन? हायोब्ला आंनिफ्राय बे थैनायनि खुरैखौ बोखारदो आफा। नाथाय बे जोबनायाव बुंदों, नाथाय आंनि इच्छा बायदि नङा, ना गासिबो नोंनि इच्छा बायदि आङो हगारनानै होबाय। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, जोंबो दिनै जोंनि जिबनाव सैनांनाय फैदोंब्ला, जोङो बे सैनांनायनिफ्राय बारग'नो थाखाय नङा, बेखौ माबोरै सहायनायनि गेजेरजों जोंनि जिबनाव जों देरहालांनो हागोन, जों बेखौसो जोङो इसोरनियाव बिनो नांगौ। बेनिखायनो मा होनो बाइबेलाव जोंखौ बुंखादों, गितफोरनि 147 सिरियाव जोंखौ बुंदों मा? बियो दिखार गोनां गोसोफोरखौ सोखानानै गोसोनि जखम जानायखौ खाथबनानै होयो। मा एसेबां गेदेर इसोरनि बे राव बेलाय। जों जेब्ला सासे मानसिया आखाइ बौजायो, जों खाथबो। आखाइ मोनसे आघात जायो, जों डाक्टरनाव थाङो, बेन्डेज खायो। बेबायदिनो जोंनि गोसोनि, जोंनि जिउनि गारायफोरखौ, जोंनि गोसोनि बेरामफोरखौ फोरबोआ मा खालामो? बियो दिखार गोनां गोसोफोरखौ, जोंनि गोसोआव दिखार, दुखु आरो सैनांनायफोरजों साग्लोबनानै गाराय जानानै दङब्ला सोखानानै मा खालामो? गोसोनि जखम जानायखौ खाथबनानै होयो। माबायदि
खाथबनानै होयो माबिदि इसोरा गावनि अननायनि गेजेरजों गावनि बोरनि गेजेरजों जोंनि बे सैनांनायफोरखौ जोंनि बे गोसोनि आघात जानायफोरखौ जोंनि बे गाराय जानायफोरखौ सोखानानै होयो अनलायग्रा लोगोफोर जों फैयो इसोरखौ जों बे समाव दाव खालामो इसोरखौनो बाख्नायनि जोंनि बे पापजों बुंफबनाय गारायजों बुंफबनाय जोंनि जिबनखौ जोंनि देहा सोलेरखौ जों इसोरनोनो गथायनि जोङो बे सैनांनायफोर फैदोंब्लाबो बेखौ बारग'नायनि थाखाय नङा बेखौ सैसोनायनि गेजेरजों जों माबोरै बारग'लांनो हागोन जों बेखौसो जों सिन्था खालामो अनलायग्रा लोगोफोर थारैनो इसोरा नोंनि गेजेरजों गेदेर खामानि मावगोन आरो बे समाव जों बाइबेल मोनसे नायबावनि दै 3 जननि 7-9 सिरियाव बेबायदि बुंदोंना बेयाव गायुसनि सोमोन्दै बेयाव लिरनाय दं गायुसआ सासे मण्डलिनि दैदेनगिरिमोन मोजां दैदेनगिरि बियो सहाय होग्रामोन खृष्टियानफोरखौ गोबां सहाय होग्रा गावनि दंनायफोरनिफ्राय बियो सहाय होग्रामोन बेनिखायनो मा होनदों बेखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि बेवहाय लिरदों आंनि अनजाग्रा लोगो आङो आर'ज खालामो नोङो गासैयावबो मोजां जाथों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दं बेबायदिनो मोदोमावबो गोख्रोङै थाथों मा एसे गेदेर राव जायनोखि इसोरनियाव नांथाबनानै अननायाव इसोरनि बायदि थाबायो बेबायदि मानसिखौ इसोरा माब्लाबाबो नागारा होनना बुंदों मा होनो आंनि अनजाग्रा लोगो आङो आर'ज खालामो नोङो गासैयावबो मोजां जाथों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दं जों इसोरनियाव थायोब्ला जोंनि जिबना मोजाङै थायो बेबायदिनो जोंनि जिबना मोजाङै थायो ओंखायनो बेबायदिनो मोदोमावबो गोख्रोङै थाथों होननानै इसोरा जोंनो बोरखौ होयो जोंनि जिउआव जुदि मोजांब्ला मोजां खामानिजों जोङो बाबेनलाङोब्ला जोङो दैदेनजायोब्ला जोंनि देहा सोलेराव इसोरा माब्लाबाबो नोंखौ गाज्रि खालामनाय नङा अनलायग्रा लोगोफोर संसारनि हिसाबै जों दुखु जारला निदान आरो सैनांनाया फैनो हागौ अब्लाबो जोंनि जिबनाव जोंखौहाय फोरबो जिसुआ नागारानो अनलायग्रा लोगोफोर अब्ला जों बे समाव जोङो बिनानाव दरिथि बाग्लारिनि आंनि रायलायनाय कलखौ नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों बेनि सिगां आरोबाव गुसुङै मोनसे खोथासो बुंबावनो सानदों बिनानावनिसिम जेब्ला कल थांदोंमोन न'खरनि मानसिनिफ्राय बे समाव बियो गोसोआव रंजानायजों खुसिनि मोदै बोहैदोंमोन ओरैबायदि खुसि गावनि खुसिखौ बियो लाख'नो हायाखै आंनो फोरमायदों गावनि गोजोननायखौ इसोरखौ महिमा खालामदों इसोरखौ हामबाय होनदों मानोना नोंनि आरो आंनि आर'जनि गेजेरजोंहाय मा जोंनि आर'ज खालामनायखौ इसोरा खोनासंदों बिनि गाबनायखौ बिनि गोसोनि नागिरनायखौ दिनै इसोरा सुफुंबाय बे गावनि गोमाजानाय न'खरखौ बे दिनैहाय मोनफिनबाय न'खरनि अननायखौ मोनफिनबाय बिनानावा जेब्ला दाख्लै आंनो कल खालामना आर'जनि खावलायदों आं बे समाव बुंदों बिनानावा नोङो जेबो सिन्था खालामनो नाङा नों संसारनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ दान्दिसे समनि थाखायल' नोङो गोमाजादों नों मोनफिनगोन आं बुंदों आरो नाथाय नों संसाराव थानायाव सासेल' बिमा सासेल' बिफा मोननो हागौ नाथाय नों जेब्ला इसोरनियाव फैबाय फोरबोनियाव फैबाय नोंनि देरसिन बैसोनि बिमा महरनि गासैबो बिमा नोंनि देरसिन बिफा महर दंब्ला गासैबो बिफा साननानै लानो हानांगोन नाथाय बेनिख्रुइ आरोबाव साबसिन गोजोननाय आरो रंजानायखौ बिनानावा गावनि जिबनाव मोनबाय जोंनि आर'ज खावलायनायनि गेजेरजों इसोरनियाव जोङो जयै आर'ज खालामनायनि गेजेरजों बेनिखायनो जोङो दिनै दानिफ्रायनो जों लोगोसे इसोरनिसिम जों थांबाय थानाय बे समावहाय अब्ला नोंथांमोना बिनानावजों रायलायनाय सुंद' कलखौ खोनासंदों आं आसा खालामदों नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे खोनासंगोन आरो गोसोआव हमनो हागोन बेखौ आङो नोंथांमोना आसा खालामदों अब्ला नोंथांमोना खोनासंदो थानो न' गैयामोन आंहा दिनै थानो गैयामोन अब्ला दा आंखौ फैगोन मासाव न'आव गारि खुलियोबा माने न'आव लिंहरदों आरो हाजार गोजोननायजों माने खुसिनि मोदै बोहैदों सानसुनो हाया बुंस'नो हाया आरोना नोंनि थाखायबो आर'ज खालामदों जोङो इसोरनियाव इसोरा आशीर्बाद खालामदों आरो बिनि बांसिन गोजौसिन थारसिम नोंनि बिमाया आरो दावगालांबावनो हाबावथों आरो गोबाङानो मोनथिबावथों रोजा रोजा इसोरा नोंजों इसोरजों लोगोसे माने हामबाय नोंखौबो आरो लोगोसे इसोरखौबो आं मिथिखादोंमोन बेफोरबायदि नोंखौ होनखादोंमोन दा होनदोंमोन बुंनाया अब्लाबो आसरित मोनबाय आरोना मैयानि समाव आं बेबायदि मोजां खबर मोनबाय गोसोनि खुसियानो आं हराव उन्दुलाङाखै ओरैबायदि माने फुङावनो सिखारबाय आरो खनसे आर'ज खालामबावबाय आं रावबो सिखारिनि सिगाङावनो इसोरा जि नोंजों
सैथोहै दंफ्लायो आसुरित मोनबाय आरो आं ना इसोरा बिनाय रोजा रोजा खोनासंदों साबायखर आरो इसोरजों लोगोसे नोंखौबो हामबाय होनदों खोनानानै गोजोननाय थाबाय गोजोननायाथ' रोजा रोजा थाखानांगोन रोजा रोजा थाखानांगोन आरो रोजा रोजा इसोरा आरो होबावथों इसोरा दिनै बोलो होनायखाय इसोरा नोंनो बाइकखौ होनायखाय इसोरा नोंनो सक्ति होनायखाय दिनै बेसेबांखिनि खामानिखौ नों मावनो हाबाय दिनै आं खुसि आं मानो खुसि आंहा दिनै स्थानियाव गैयामोन दिनै आंहा थांनो मानसिफ्रा होनो न'आव थांनो आं होननो हायामोन न'आव थांनो आंहा न' दङ गोसो सिं सिं सिरि सिरि सानोमोन आरोना नाथाय दिनै नोंखौ मोननायानो जोङो इसोरखौ मोननाय बादि मोनदों आरोना आरो ओरैबादि जादों जुलि राभायाबो नों हरामोन बादि दा नै फैसा मोनाखै आरो बेयो मावनो हायाखै फैसा मोनखानायाव गैखाया ओरैबायदि सिरियास जादोंमोन आरोना बे नों हरनाय 1000सेजों ओमफ्राय आं होबाय 500 बेजों ग्रोब ग्रोब माने 1400 थाखानि मुलि मोनबोदों ओमफ्राय दायो एसे मोजाङाव फैदों आरोना बिराद सिन्थायाव दंमोन आङो जुलिखौ मा खालायगोन मा थागोन आंनि आखायावबोथ' इसेबां फैसा गैखायामोन नालाय आंखौ बिहरबा मोननानै मा जानो दायो गासैबो फैसा हरनो हानाय मानो हानाय जेबो माने केपासिटियानो गैया आरोना ओंखायनो दा गथ'आ इयो न'आवबो खोन्थाहरदों माने नोंनि बाथ्राखौ खिन्थाहरदों दे ओरैबायदि जादों दा बेमार जानायखाय बिसोरो लायनो फैनो हाया मा खालायगोन बेफोरबायदि टेनसनाव बुंहरदोंमोन ओमफ्राय दा सासे आदाया आंनो फैसा दान हरदों ओमफ्राय बोरै सिनाय मोनदों बोरै मादों होनदों ओमफ्राय आब'आ इउटुबाव बायदिसिना नायो खालि बियो मा होनो इसोरनि गावसिनि खृष्टाननि बाइबेलनि बाथ्राफोरखौल' खोनासङो आरो बिजाबफोरखौल' नायो बेफोरबायदि गोबां बुंहरदों आरोना ओमफ्राय दा इयो होनदों आं न'आव थाङोबा सिनायथि खालायगोन सिनायथि लागोन थांगोन लोगो हमगोन बेफोरबायदि बुंदों आरोना दा बिमामोनाबो गोजोनदों आरो बेयाव गोबां मानसिफोरनो प्रसार खालामदों आरो मोनथिदों बेखौ फैसा गैया रावबो दिनै गैया माने दङ गुबुन मानसिनाव गुबुन मानसिफ्रा बेफोरबायदि बाइकखौ गैयाना मानो होनबा इसोर खोमसिनि मानसि इसोरजों लोगोसे इसोरा गैया बा इसोरा बाइकखौ होआखै दिनै नोंनो इसोरा बाइकखौ होनायखाय बे गिदिर खामानिखौ नों मावनो हाबाय इसोरनि बोलोजों दा नों बिनायजों लोगोसे नोङो गावनो दानबो हरबाय दा बे फैसाजोंनो बियो नायजाबायबो दा बिनायजों लोगोसे खोनासंजाबायबो बिनिखायनो जों रोजा रोजा गोजोननाय बावहरदों इसोरनि मुङै हामबाय हरदों ना दे होमबा अब्ला थारैनो नोंथांमोना खोनासंखाबाय जानांगौ नङा होमबा बिनानावा गावनि गोसोखौ खुसिजों थानो हायाखै होनना बुंदों खुसिजों थानो हायाखै उन्दुनो हायाखैनो गोजोननाय आरो रंजानाय थानो हायाखै जों जेब्ला मेट्रिक एग्जाम होदोंमोन ना जेब्ला मेट्रिक एग्जामनि रिजाल्टआ मोनसिगोन बे समाव गोसोआ धुप जायो नोंनाबो जायो आंनाबो जायो माबा मोनसे मोजां खबर मोनगोन थाखाय धुप जायो बे खबरा कि गाज्रियानो जायो कि मोजाङानो जायो जेब्ला नोंनि जिबनाव बे रिजाल्टआ नों जेखौ हास्थायदों बियो मोजां जाबाय अब्ला नोंनि जिबनाव रंजानाया मा बबाव थागोन बबाव मागोन मा जागोन मा लोंगोन नाथाय बिनानावा जिउनि गोजोननायखौ मोननायखाय दिनैहाय गावखौ बबाव दोनगोन गावनि गोमाजानाय न'खरखौ मोनदों गावनि गोमाजानाय बिमा बिफाखौ मोनदों गावनि गोमाजानाय बिदा फंबायखौ मोनदों संसाराव आरो बेनिख्रुइ देरसिन मा थानो हागौ जायफ्रानाखि बिमा थानानैबो दिनै बिमा गैयै बायदि जायफ्रानाखि बिदा थानानैबो दिनै बिदा गैयै बायदि बोराबलायनाय नासयलायनाय बेबायदि दङ नाथाय इसोरा जोंखौ बेबायदिखौ लुबैयाखै बेनिखायनो जों गावनि बिमाजों गावनि बिफाजों गावनि बिदा फंबायजों जोंनि गामिफोरनि जोंनि लोगोफोरजों जों अनलायनि
अनलायनानै थानायाव इसोरनि बोरा बांसिन थायो अनलायग्रा लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेनि टेस्टिमनिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना दिनैहाय गाव गावनि जिबनखौ दिनैहाय गसंथादो बिनानावा गोबां जिउआव सैनांदोंब्लाबो बियो माब्लाबाबो इसोरनिफ्राय आनज्रायनानै थाङाखै इसोरनिफ्राय गोजानाव बियो दिनै थाङाखै बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर जों दिनैहाय बेबायदि दुखु गैया खस्थ' गैया अब्लाबो जों इसोरनियाव नांथाबनानै जों थानो हाया मानो सैताना जोंनि गेजेराव हाबनानै खामानि मावनो नागिरो अनलायग्रा लोगोफोर इसोरा दिनै नोंनि गेजेरजों बेखौनो खोथा बुंदों अनलायग्राफोर जों फै दानो बे समाव जों गाव गावनि जिबनखौ गथायनि बे बिनानाव बायदि बिनि टेस्टिमनिखौ जों फोस्रावनि जोंबो बेबायदि सासे मोजां सायख' होनो हानाय बायदि इसोरनियाव थानानै जों इसोरनि प्रशंसा इसोरनियाव जों गावखौनो गथायनानै जों गाव गावखौहाय मा सायख' होनो हानाय बायदि सोरनोबा एग्जाम्पोल होनो हानाय बायदि जोंखौ लानानै संसारनि मानसिफ्रा जों मोजां जानो हास्थायो मोजां जानो सोलोङो जों बेबायदि आखल जों बेबायदि गियान आरो बेबायदि आखुजोंनो जोङो दैदेनलाङो अनलायग्रा लोगोफोर दानो बे समाव हामबाय होनदों नोंथांमोन साफ्रोमखौबो आंजों लोगोसे थाबाय लोगोसे बिनानावनि टेस्टिमनिजों जे गोबां मानसिफ्रा जिउआवहाय थुलुंगानायखौ मोननो हायो बेनिखायनो बे भिडिअखौ हानायमानि नोंथांमोना शेयार खालामदो लोगोसे खोनासंहोदो जाहाथे इसोरनि अननायखौ जों गोजोननायखौ जों बयबो मोननो हायो दानिफ्राय जोबथाराजासे इसोरा जों साफ्रोमजों लोगोसे जोबनायाव जोङो लोगोसे बे समाव इसोरखौनो हामबाय होनो इसोरखौनो बाख्नायनि जों गुसुङै आर'ज खालामो हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननाय आरो महिमाखौ जों दानो बे समाव नुदों फोरबो आफाजों फोरमायदों बेनि थाखाय हामबाय होनदों जे बिनानाव दरिति बाग्लारि लोगोसे जुलि राभा फोरबो आफा बिनानाव मोननि जिबनाव नोंनि गेदेरथार खामानिखौ मावबाय बेनि थाखाय हामबाय होनदों बेनिखायनो नोंखौनो आरोबाव फोरबो आफा बाख्नायनो थाखाय बे प्रग्रामखौ आं लाफिनदों बेनि थाखाय हामबाय आरो हामबाय न'खरखौ नोंनि गेदेरथार अननाय आरो बोरखौ जों साफ्रोमजों लोगोसे दोननायनि थाखाय आरो जायफोर बिथांमोना बिथांनि थाखाय आर'ज खालामदों बे आदानु सम नोंफोरनाव गथायबोदों जायफोरा बेखौ नायगासिनो दं नोंफोरनाव गथायदों बिथांमोननि जिबनखौबो नोंफोर दैदेनदों आंनि जिबनखौबो नोंफोर दैदेनदों जेब्लाबो नोंनियाव नांथाबनानै नोंखौ दाव दाव खालामनानै नोंखौ आरोबाव बेबायदिनो नोंनि गौरब प्रशंसानि खामानि मावबाय थानो हानाय बायदि जों साफ्रोमजों लोगोसे थादों दानि समाव हामबाय होननाय जों गुसुं आर'ज सासेबा सोरबा ख्रिस्ट'खौ जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोन्दों आं आसा खालामदों लोगोसे नोंथांमोननि जिबनावबो बेबायदिनो सोरनिबा टेस्टिमनिफोर बुंनो दङब्ला माबा मोनसे इसोरनियाव मिथिनो दङब्ला नोंथांमोननि जिउनि जारिमिन बुंनो दंब्ला आंनो बे होनाय मबाइलाव स्क्रिनाव होनाय आंनि मबाइल नाम्बाराव नोंथांमोना दैथायहरनो हागोन लोगोसे आर'जनि खावलायनायफोर दंब्ला नोंथांमोना दैथायहरनो हागोन अननानै कमेन्टफ्राव आर'जनि खावलायनायखौ होआब्ला मोजां मानोना आं बेवहाय थालांनोबो हागौ बेनिखायनो आं बिथांमोनखौ आसा खालामदों आंनि वाट्सएप नाम्बाराव नङाबा मेसेन्जाराव हरब्लाबो आं बुजिनानै मोनगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोना बे कमेन्ट बक्सआव होयोब्ला आं गोजोननाय मोनगोन आं थुलुंगानाय मोनगोन बेबायदि गोदान गोदान भिडिअफोर लाबोनायाव इसोरनि महिमाखौ बा इसोरनि महिमा फोस्रावनायाव बेबायदि हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों आं मिजिंथिदों नोंथांमोना आंजों लोगोसे थाब्लागोन आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थादो थाबैनो आं आरो आपल'ड खालामगोन बेबायदि गोबां टेस्टिमनिनि गेजेरजों इसोरनियाव आर'ज खावलायनायनि गेजेरजों दिनै हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै आमेन